जोङो मानगोनां बिटिसि हाग्रामा महिलारि बिथांनो दिनैनि जिखिनि प्रटेस्ट लानाय बेवहाय जों बिथांनो 24 आवार्स सम होनाय जादों। बिथाङा 24 आवार्सनि गेजेराव फैयाब्ला आरो एपलाइजाइज खालामाब्ला बिथांखौ जों न'सिम थांनानैब्लाबो बिथांनि गेटखौ जोखावनानैब्लाबो जों बिथांनि न'सिम थांनो जों साफ्रोमबो फरायसा फरायसुलि लोगो नोंथांमोना गासैबो थियारि। आरो बेल' नङा, जेसेबांखिनि जोंनि बर' ट्राइबेल जिखिनि एमएलए एमसिएलएफोर दङ बिथांमोनाबो हसियार थानाया मोजां। मानो होननानै बुङोब्ला आसाम एसेम्ब्लियाव जोंनि गेजेराव एसटि स्टेटासखौ लानानै दिनैसिम रावबो एमएलए एमसिएलएहा खुगासियाखै आरो दिनैसिम बे बाथ्राखौ बिथांमोना बुङाखै। आसा खालामो मानगोनां आसामनि मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां खोनानानै लानाया मोजां, जाहाथे थाखानाय एसटिआ जुदि बबेबा मोनसे खेथ्रआव हेरफेर जानानै जोंनि बे मोनद' हारिनो एसटि होयोब्ला बिथाङा हुसियार थानानै थानाया गाहाम। मानो होननानै बुङोब्ला जों एसटि स्टुडेन्टआ मोनफ्रोमबो बिथिंखौ नायोब्ला फरायनायनि बिथिंखौ नायोब्लाबो आरो साख्रि बाख्रिनि बेलायाव नायोब्लाबो जों बेवहाय जिर' जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो आं खावलायो बिथां हिमन्त बिश्व शर्मायाबो आसामनि नागरिक हिसाबै जों बिथांखौबो खावलायो जाहाथे थाखानाय एसटिआ जोंनि थाखाय मोनसे खोब जोंनि थाखाय सोरजिनानै लानाय आरो बे एसटि जानो थाखाय जोङो जोनोमनिफ्रायनो एसटि जानो नांखागोन। जोंखौ गुबुन समाव बा थांखांनाय सिगांनि जिखिनि जारिमिनफ्राव नायोब्ला जोंनि थाखानाय जिखिनि एसटिआ जिखिनि गादबोमोन नासयोमोन मुगैयोमोन, बबेबा मोनसे जायगायाव थाङोब्लाबो जोंखौ गादबनो नाजायोमोन। नाथाय बेबायदि सिटुएसनखौ जुदि बिथांमोनहा खालामनानै जिखिनि जोंनि थाखानाय एसटिखौ गरबर खालामसै मानो दिनैनि गेजेराव एसटि बिफैदों जों बेखौ सोंलु खालामो। बेनिखायनो जों खावलायो दिनैनि जिखिनि प्रटेस्ट लानाय बे प्रटेस्ट लानाया दिनैनि थाखाय जागायजेननाय आरो फैबाय थानाय समाव जों बेखिनि खामानिखौल' मावनाय नङा। गोनां जायोब्ला जों आसाम एसेम्ब्लिनि जिखिनि न' बेंगिरि बिसिमबो थांनायनि जों बे प्रटेस्टखौ जों लानायनि बेबस्थाखौ जों खालामदों। गोजोन्थों। आसाम सरकाराबो बे मोनद' हारिनि एसटि होनायनि डिसिजनखौ लानो गोनां जादों नामा? जिखिनि जोंहा बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय एनअसि हरनाया बियो रोखा आरो जों बेखौ स्पष्ट बुंनो हायो। मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि बर' रायजो राजाफोरखौ थाखानाय एसटिखौ मानो बेबायदि साननानै हारसिंनो डिसिसन लानानै बेबायदि आसाम एसेम्ब्लिसिम एनअसि हरनाया जों साफ्रोम ट्राइबेल माहारिनि थाखाय बियो दुखुनांथाव आरो सोंखारि जाथाव। दिनैनि हाबाफारियाव जोंहा गासै मोनजि कलेजनि खमैबो दिनै बे हाबाफारियाव बाहागो लादों। फैबाय थानाय समाव गोनां जायोब्ला 24 आवार्सनि गेजेराव दिनैनि एपलाइजाइज जुदि गैयाब्ला बिथांनि न'सिम थांनानैब्लाबो जों बिथांखौ एपलाइजाइज खालामनायनि जिखिनि थांखि बेखौ जोङो खालामगोन। गोजोन्थों।